up to भुटिनालिसिम जोंहा बिराद हानि समस्या बेसेबा गोबावनिफ्रायनो खस्थ' भुगिबोनानै दङ। दिनै जोंहा बेबायदिनो बयहाबो बिदिनो 2 बिगा 3 बिगा 4 बिगा सोरबाबा बिदिनो 5 बिगा दं। नाथाय जोंहा खुनु प्रमाण पत्र गैयिनि थाखाय जोङो दिनै अफिसाव थाङोब्ला माबा मोनसे गभर्नमेन्ट आसनिफोर जुदि एप्लाइ खालामोब्ला जोङो खुनु लेन्ड रिभिनिउबो श' खालामनो हाया, लेन्ड हल्डिंबो होनो हायैनि थाखाय जों किसुमान गभर्नमेन्ट आसनिफोरनिफ्राय जोंहा गोजानाव थानांगौ जायो। दा बेफोर बिराद जोंहा समस्या जानानै दङ। दा फरायनाय समाव बा साख्रिनि खेथ्रआवबो गभर्नमेन्ट रिभिनिउ बे खाजोना रसिद बियो, दा बेफोरखौबो होनो हाया। थिग बिनि गेजेराव सोरबा बिनि रिभिनिउआव 1-2 बिगा हा बायनाय दं, बिसोरो बख'नो हायो। दा 50%आथ' बेबायदि सुबिदा गैया। दा बे जोंनि उत्तरनिखाथायाव थानाय मानसिफ्राथ' सोबहानो बेबायदि रिभिनिउ हा गोनां गैया। दा बांसिनानो बे उत्तरनिखाथा हायावनो बेबायदिनो दङ आरोखि। दा बिनिखायनो दानि गोदान सरकार अर्थात UPPLनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि प्रमद सार आरो जोंनि चिरां दुवारनि EM फेरेंगा सारनिसिम गुरै गोसोजों खावलायनाय थायो, जाहाथे जोंनि उत्तरनिखाथा up to भुटिनालिसिमनि जोंनि रायजो राजाफोरनि हानि समस्याखौ जाहाथे अननानै खालामनानै होयोब्ला बिराद मोजां जागौ आरोखि। मानोना जोङो बिराद खस्थ' दङ। जोङो सिगांनि सरकारनियावबो बिराद ट्राइ खालामदोंमोन, थांदोंमोन, बेबायदिनो 3 4 बिदिनो प्रतिनिधि दानानै थांदोंमोन। नाथाय जेबो खामानि जायाखै, जायालैबो नुरो। आरो बबेबा समाव SDCनाव थांनानै रायलायो सिडिलायाव, नोंसिना मेप गैया जाया होननानै बेबायदि थोनहरो। आरो जेबो माबा मोनसे बिनो थांबाबो जेबो डकुमेन्ट्सखौ मोनबोआ। दा बेबायदिनो मोखां सोम जानानै फैफिननांगौ जायो जोंनि मानसिफ्रा। दा बिनिखायनो दानि गोदान सरकाराबो बिदिनो दाब जायगायाव बेबायदि हानि फाट्टा राननायखौ नुनो मोनदों। फरेस्ट राइट एक्टनि हाखौबो बेबायदिनो नियम बायदि राननानै होनायखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुगासिनो दं। दा बिनिखायनो जोंनि उत्तरनिखाथानि हाखौबो बेबायदिनो खालामनानै होनो थाखाय प्रमद सारनिसिम गले गले खावलायनाय थाबाय। आरो जोंनि EM सार फेरेंगा सारनिसिमबो खावलायनाय थाबाय, जाहाथे जोंनि बे हाखौ अननानै जाहाथे खालामनानै होयो। आं बेखौनो खावलायनाय थाबाय। बेसेबांसो बोसोरनिफ्राय खस्थ' भुगिनानै? दाथ' आङो बेवहाय 35 बोसोर जाबाय। आं आवगाय दुस्रावमोन, आं दा बय रायजो जानाया 35 बोसोर जाबाय। बिनि सिगांथ' दङमोन, खिन्थु आङो एक्सुवेलि दिनैसिमबो 35 बोसोर जाबाय, दिनैसिम आङो हानि जेबो डकुमेन्ट्स मोनाखै आरोखि। दा जों up to जेनेबा रानिखाथायाव 80 घरसिम जागोन नामा बर'फ्रा? बे दस्राफोरखौ लाबाथ' बारा जागोन। खमावनो 3.5 गुबुनफोर लायोबा गोबां बिदिनो 300 350सिम जागोन न'खर आरोखि, गासैखौबो लानानै। नेपालि, राजबंसि, बङालि, बिहारि, आदिबासि दंजोबो। मस्टलि माबा बर'फोर दं उत्तरनिखाथा मोनसे समस्ति बारनानै ओमफ्राय पश्चिम क'लाझार बे जोंनि उत्तरनिखाथायावनो 350 घरसिम दं आरोखि।